आसाम आयेन आफादनि जे बाजेट जथुमा बियो गिबि खेबनि थाखाय जारिमिनारि मोनसे जानो थांगासिनो दङ। मानो होननानै बुङोबा आसाम आयेन आफादनि जथुमाफ्रा कुनु दिन आसाम आयेन आफाद एबा दिसपुरनिफ्राय गुबुनाव जाफेरनायनि जेबो नोजोर गैयामोन। दा बियो गाबोन गिबि खेबनि थाखाय जोंनि क'क्राझाराव थानाय बिटिआरनि जे एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव जानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय आं गिबियावनो आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांखौ आं साबायखर बावदों। लोगोसे आसाम सरकार आरो आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथांमोना बे जे इनिशिएटिभखौ लादों मोनफ्रोमबो काउन्सिलफ्राव थांनानै काउन्सिलनि जितु एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव आसाम आयेन आफादनि जे जथुमा बेखौ लानायनि जे मोनसे थांखि लादों बेनि थाखाय आं गिबियाव साबायखर बावदों। गाबोन बावहाय गिबि सान बे सानसेनिल' बे हाबाफारि जागोन। बावहाय जोंहा गभर्नरनि बिबुंथि गभर्नर स्पिच दङ आरो बेबायदिनो मोननै मोनथामसो एजेन्डा दङ। बेनि उनाव स्पिकार इनिशिएटिभ होननाय मोनसे हाबाफारि दङ। बे स्पिकार इनिशिएटिभआव 6 शिड्युलनि सोमोन्दै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारिखौ मानगोनां स्पिकार आरो बिथाङा लादों, जेराव जोङो एमएलएफ्रा बेयाव बाहागो लानायनि मोनसे खाबु दङ। 6 शिड्युला थारैनो गमामायै जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय बेसेबां मुलाम्फा जाखो जादिया बा 6 शिड्युलाव होजानाय जितु ट्रान्सफार जितु साबजेक्ट डिपार्टमेन्टफोर दङ थारैनो मोजाङै खामानि मावनो हादोंना हायाखै, एबा 6 शिड्युलखौ मर स्ट्रेंथेनिं खालामनो थाखाय आरो मा खालामबावनांगौ, दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोननायनि बाहाय मोनसे खाबु थागोन। आरो बेजों उनाव आसाम सरकार एबा बेखौ जोंनि जे एसेम्ब्लि बे एसेम्ब्लिया बेखौ भारत सरकारनोबो बेखौ हरनो हायो बा हरनायनि खाबु दङ, जाहाथे फैबाय थानाय समाव 6 शिड्युलफोरखौ आरोबाव गोहो गोरासिन जाहाथे खालामनो हायो। बेनि थाखाय जिफोर इनिशिएटिभ लानांगौ बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों जे जोंनि क'क्राझाराव फैनानै काउन्सिलनि एसेम्ब्लियाव जे जथुमा जागोन बावहाय स्पिकार इनिशिएटिभआव बे एजेन्डा 6 शिड्युलनि सायाव सावरायनाय जे एजेन्डाखौ लादेरदों बेनि थाखाय आङो साबायखर बावदों। जोंनि क'क्राझारनि रायजो राजाफ्राबो थांनाय बोसोरसे सिगांनिफ्रायनो खोनाबाय थादोंमोन जे क'क्राझाराव एसेम्ब्लिया जाफैगोन होननानै बयबो मिजिंथिदोंमोन जे आबुं मोनसे एसेम्ब्लि जागोन होननानै, नाथाय गोबां बाहाय आख' फाख' दङ, उसुबिदा दङ। मानो होननानै बुङोबा मोनसे आबुं एसेम्ब्लिनि जानो थाखाय बावहाय 2-3 हाजारसो मानसिफोर फैनो गोनां जायो। एसेम्ब्लिनि गासैबो सेक्रेटारियेटनि स्टाफफ्रा फैजोबनो गोनां जायो। बेजों लोगोसे दिसपुरनि सेक्रेटारियेटनि चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै जेसेबां डिपार्टमेन्टनि अफिसारफोर दं केरानिफोर फैनो गोनां जायो, सेकुरिटिफोर फैनो गोनां जायो। बेफोरखौ हिसाब खालामबा 2-3 रोजासो मानसि जायो, जेखौ बावहाय जोंहा दोननो थाखाय एकमडेसननि थाखाय उसुबिदा। हयथ' बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ सानलायफिननानै आबुं मोनसे एसेम्ब्लिखौ खालामनायाव क'क्राझाराव एसे आरोबाव सम नांगोन। बेनिखायनो सानसेनि जे जागायजेननाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा बेबायदि साननानै सानसेनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामफिननाय जादों। जेयानो जाया मानो बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे सान जागोन आरो 6 शिड्युला उननि समाव जाहाथे गोहो गोरासिन जायो बिनि थाखाय सरसा जे खालामनो खाबु होबाय, बिनि थाखाय आङो साबायखर बावदों आरो गोजोननाय मोन्दों। जिहेतु 6 शिड्युल एरियानि जौगानायनि खोथा सावरायनो थाखाय बेयाव लादों, 125 एमेन्डमेन्ट बिलनि सायाव थोंजोङै सावरायनाय जागोन नामा? बे आयदाया पार्लामेन्टनि मोनसे आयदा आरो अलरेडि बे आयदाखौ लानानै बिटिआरनि मानगोनां चिफ आरो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथांमोना सम सम बाथ्रा बुंबोबाय थादों जे जाबाय थानाय जे पार्लामेन्ट सेसन बे पार्लामेन्ट सेसनावनो बे आयदानि सायाव सावरायनाय जागोन आरो बे आयदाखौ पास खालामगोन होननानै आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङाबो बुंदों। नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे बावैसो साननि सिगां जोंनि क'क्राझाराव मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार जेब्ला फैदोंमोन अब्ला बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो नोंथांमोन खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा फिननाय होदोंमोन जे बेफोर गासैखौबो सावरायखानानै थिग खालामनाय जाबाय जे देग्लायनि बे जाबाय थानाय जे पार्लामेन्ट सेसन बे पार्लामेन्ट सेसनावनो बे बिलआ पास जागोन।
बे बिला पास जानाय लोगो लोगो गमामायैनो रायजो राजाफोरनि लुबैनाय बादि आरो 6 सिडुला जाहाथे बांसिनै खामानि मावनो हायो डाइरेक्ट जिथु फाइनेन्सनि जिथु बाथ्रा बुंनाय जादों बेयो फैयोब्ला गमामायैनो खुनु थाबथा थुबथा गैयाजासे बांसिन खामानि मावनो हागोन होननानै जों मिजिंथियो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।